खुलुमबाय, आं मुस्रि दावबायसा बर', भेरगाव समस्तिनि इउपिपिएलनि आङो बिजाथि, लोगोसे इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि आङो मिरुनि गाहाय नेहाथारि। नैबे समाव आङो जोंनि बिटिआर बाखि गासैबो रायजो राजा, गासैबो हारिनि रायजो राजाखौ रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनायखौ जासिबाय आरो फैबाय थानाय जि गोदान बोसोर, बे गोदान बोसोराव बयनिबो जिउआ जाहाथे जौगासारो, साब जाफुंसारो, लेखा फरायनायाव जाफुंसारो, आबादारिया आबाद मावनानै जाफुंसारो, फालांगिरिया फालांगिरियाव जाफुंसारो। बेखौनो आङो आनान गसाइनि सेराव आर'ज खालामदों जे बयबो जाहाथे गावबा गावनि जिउआव जाफुंसारो। आरो नैबे समाव खावलायबावनो नागिरदों, जिहेथु भारतआव 21 सान लकडाउन फोसावनायनि थाखाय बिटिसि बिसायख'थिया थांनाय 4 एप्रिलाव जानो गोनांमोन, नाथाय बे जानो हायाखिसै। आरो दिनैसिम मा खालाराव जागोन बा मब्ला जाफिनगोन, बेखौ दिनैसिम फोसावथ'वाखै। दा बे समाव आं रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों जे बिसायख'थिया जिहेथु जायखिजाया जागोन आरो जायोब्ला जोंनो जि मोनसे थांखि लानानै जोङो थांनाय समाव खामानि मावबाय जे बिटिसिआव सोलायनाय, सरकार सोलायनायनि जि खामानि मावनाय, बे सरकार सोलायनायनि खामानि मावनाया जाहाथे बयनिबो गोसोआव थायो आरो बिटिआर, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, बे बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ आबुं महर होनांगौब्ला, इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला जोंनो गोदान सरकार नांगोन, गोदान दैदेनगिरि नांगोन। जायफ्रा बे बिटिआर गोजोन सुक्तिखौ सागान होबाय बा सिगनेसार होबाय, बिथांमोननि दारैनो बे बिटिआरखौ दैदेनजानायखौ जोङो बयबो लुबैदों आरो लुबैनांगोन आरो बिथांमोनानो दैदेननांगोन। अब्लासो बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाया जाफुंसारगोन। दा ओंखायनो बिनि थाखाय बिसायख'थिया फासयदोंब्लाबो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गोसोखौ फासयनो नाङा, जे जोंनि गोसोआ मोनसेयानो जानांगोन जे इउपिपिएलखौ गोहोआव लाबोनाय आरो इउपिपिएलखौ खुंनो थाखाय खाबु होनाय आरो इउपिपिएलनि दारै जोंनि ओनसोल, जोंनि सुबुं माहारिनि गासैबो बिथिंखौ जौगाहोनाय। बिनि थाखाय बयबो बिसायख'थि फोसाव जाजासिम जाहाथे रावबो गोनो गोथो जायालासिनो, सोरबा बुरखायनो हागौ, सोरबा नंखाय फोसावनो हागौ, नंखाय फोसावब्लाबो जाहाथे रावजोंबो माने फोसाव बा बुरखायजानो नाङा। मोनसे खोथाखौ खावलायबावनो नागिरदों जे हाग्रामा महिलारिनि जि सरकार, बे सरकारा 27 एप्रिलाव माने फरमेलि जोबहैगोन। आरो बे हिसाबै 27 एप्रिलनि सिगाङाव जुदि बिसायख'थि जायाब्ला जों खोनाबाय थादों, आसाम सरकारा गभर्नरनो खुंथाइ गोहोखौ होगोन बा खुंथाइ गोहोनो बा गभर्नरनो खुंथाइ गोहोखौ होनायनि थाखाय जि मोनसे सरसा सोलिबाय थादों। दा बे समाव इउपिपिएलआ माने खावलायदों बा आसाम सरकारखौ खावलायदों जे गभर्नरानो बे बिटिसिनि जि खुंथाइ गोहो बिसायख'थि जायैसिम जाहाथे सालायो। दा बेखौनो आंबो नैबे समाव आसाम सरकारखौ खावलायदों आरो बिसायख'थि आयगखौ खावलायदों।